आंनि लोगोआ नोंनि थाखाय आं सिमां आंनि थाखाय नों सिमां मोनहासयै मुलुगाव हारसिङै खुद्रि खुद्रि बोराबो आं दा फै नों आंनि खाथियाव नोंनि थाखाय आं सिमां आंनि थाखाय नों सिमां मोनहासयै मुलुगाव आं लोरबां नोंनि खाफाल गोथां फोथानिफ्राय मोनफिनो मोनबाय आं मोजां मोनलायनायनि गोसो थोलायनायनि थाखाय नोंनाव दाबोनो ग्रीन सिगनेल दङ ग्रीन सिगनेल ग्रीन सिगनेल नोंनि गोदोर गोसोनिफ्राय सिथा नुब्लानो गल'नायनायनिफ्राय बुजिनो हाबाय आं
सिखोलाबो जों थांनोनो एसेबां देलायफबनानै ओइ ददेरे बहा थांनोनो एसेबां गानफबनानै सेंग्रा बैसोआ बिब्दिनोसै आं हाबा मा जादों नों मा मिथिनो नों मा बुजिनो सेंग्रा बैसोआ बिब्दिनोसै आं हाबा मा जादों नों मा मिथिनो नों मा बुजिनो गोसोखौ नों हले हमथायाब्ला सोलेरखौ नों हले दबथायाबोला गोरबोआव नोंनि अर जोंगोन बिखाखौ नोंनि खामग्लिलांगोन ओइ सिखोलाबो जों थांनोनो एसेबां देलायफबनानै ओइ ददेरे बहा थांनोनो एसेबां गानब्लानो
दसे थाथ' नों दसे जिरायथ' गोसोनि बाथ्रा एसे फोरमायलां बोजों थांनो गाज्रि दामोन नों रागा दाजों बबेनिफ्राय फैदों बहा थांनो आंनो फोरमायला रायलायनोबा मानोथो खाथियाव फैया लामा सामा आख' फाख' मानसिफ्रा नुब्ला नोजोर होगोन मिथिया हसिया रायज्लायनायखौ ओइ सिखोला बोजों थांनोनो एसेबां देलाय फनानो ओइ ददेरे बहा थांनोनो एसेबां गानफबनानो जेरावखि थाङा मानो जेरैखि देलाया मानो मानो नों जंखाय हरदों माखौ नों नांजा हरदों आं देलायमोन सिख्लासो आंथ' देरफुनाय सिख्लासो ओइ सिखोला बोजों थांनोनो एसेबां देलाय फनानो ओइ ददेरे बहा थांनोनो एसेबां गानफबनानो सिरि सिरि नोंनिख्रुइ देरसिन आरो मा दंबावो हमनो हादोंना हायाखै फारि फारि नों सैयाब्ला नों नायफिनाब्ला आंहा मा जागोन सिरि सिरि नोंनिख्रुइ देरसिन आरो मा दंबावो हमनो हादोंना हायाखै फारि फारि जोनोमाव नोंनि थाखायनो गोबां मन्दिरफोराव थांबाय आं गोजोननायनि नोंखौ लानानै गोबां जायगा नागिरबाय आं जाफुंगोन नोंनि सानाय नों सैयाब्ला नों नायफिनाब्ला आंहा मा जागोन सिरि सिरि नोंनिख्रुइ देरसिन आरो मा दंबावो हमनो हादोंना हायाखै फारि फारि
अनजालि नों गोरबोनि अनसुलाय नों सिमां मोगथाङाव राय नों आंगो गोसो गोरबोनि गोसो जायो अराय नोंनि खाथियाव थानो गोसो जायो अराय नोंखौ खाथियाव मोननो थैस' थांस' अराय जिउनि नों जोनोम जोनोम अराय जिउनि नों गोरबोनि अनजालि नों गोरबोनि अनसुलाय नों सिमां मोगथाङाव राय नों आंगो गोसो गोरबोनि जेसेखि फैयाथों खैफोद आफोद जना थेवबो सहायगोन नोंखो गोरबोआव लाना जेसेखि सोगोमा सारन्थाइ बारहुंखा थेवबो सहायगोन गोरबोआव नोंखो लाना गोरबोनि अनजालि नों गोरबोनि अनसुलाय नों सिमां मोगथाङाव राय नों आंगो गोसो गोरबोनि आंनि गोरबोनि सोमखोर फोथार नों आंनि गोसोनि जोंथि गावदां अखाफोर दजे गोथार गारौ खाफालनि सिन्दुर गोरबोनि अनजालि नों गोरबोनि अनसुलाय नों सिमां मोगथां गोरबोआव आलोयै थिनानै दोननाय गावदां अखाफोर सना नों अराय जिउनि गोरबोआव आलोयै थिनानै दोननाय जिउनि अलंबार दजे नों मुलुग संसारनि नोंनि मिनिस्लुनाय गावदां अखाफोर महरा आंनि गोसोखौ खालामो बोदोर बावलिया नोंनि अलंबार जोंथि मेगननि नोजोरा आंनि सोलेरखौ मानोबा फोजाखांफैयो गोरबोआव आलोयै थिनानै दोननाय गावदां अखाफोर सना नों अराय जिउनि गोरबोआव आलोयै थिनानै दोननाय जिउनि अलंबार दजे नों मुलुग संसारनि जानाय लोंनाय उन्दुनाय बावगोमालाङो गोसोआव मानिबा रादाब सौग्राव फैयो लाजिनाय गिनाय हाबा हुखा बावगोमालाङो गोसोआव मानिबा सानदुं बेरखांफैयो
थिनानै दोननाय गावदां अखाफोर सना नों अराय जिउनि गोरबोआव आलोयै थिनानै दोननाय जिउनि अलंबार रजे नों मुलुग संसारनि सना दान्दिसेनि मुलुग संसारा गोसोनि सिमांखौ गावदां अखाफोर बादि मोगथाङाव महर होनि रजे दान्दिसेनि सुबुं संसारा गोरबोनि अननायखौ जोंथि अलंबार बादि महर होनि गावदां अखाफोर जोंथि अलंबारा गोजोङै दङ जेब्ला गोरबोनि अनलायनायखौ थैस थांस'नि नों दानागार आं दानागार रुजु रुमु सनानि संसार दालांनि बे बुहुम बिखाया नों गावदां अखाफोर नों जोंथि अलंबार नों गावदां अखाफोर नों जोंथि अलंबार गोरबोआव आलोयै थिनानै दोननाय गावदां अखाफोर सना नों अराय जिउनि गोरबोआव आलोयै थिनानै दोननाय जिउनि अलंबार रजे नों मुलुग संसारनि नोंनि मिनिस्लुनाय गावदां अखाफोर महरा आंनि गोसोखौ खालामो बोदोर बावलिया नोंनि अलंबार जोंथि मेगननि नोजोरा आंनि सोलेरखौ मानोबा फोजाखांफैयो गोरबोआव आलोयै थिनानै दोननाय गावदां अखाफोर सना नों अराय जिउनि गोरबोआव आलोयै थिनानै दोननाय जिउनि अलंबार रजे नों मुलुग संसारनि आंनि अनसुलि
गोसोथोनायाबो बोरै थोयो मोनदांथि माथो हादिया नंगौ बे मोननै सोलेरनि थुबुर जाना सैथोनि फुंखा नंगौ बेयो मोननै सोलेरनि थुबुर जाना सैथोनि फुंखा ओ आंनि अनसुलि लोगो नों आंनि अराय समनि थांना थानायनि मोनसेल' लामाजों बोहैलांगोन अराय गोजोन दैमु बोहैलांगोन अराय गोजोन दैमु ओ आंनि अनसुलि दाजानों बेरेखा दा खालामनों हेंथा जुगामि अनलायनायखौ बिदिन्थि होलांनि जुगामि अनलायनायखौ बिदिन्थि होलांनि बे फैलाव बुहुमा बे फैलाव बुहुमा दाजानोंबो गोसोखौ हमथानो जुगामि जागोन अराय जोंनि अनलायनाया जुगामि जागोन अराय जोंनि अनलायनाया नेरसोन थागोन सुबुं माहारिनि नेरसोन थागोन सुबुं माहारिनि ओ आंनि अनसुलि लोगो नों आंनि अराय समनि थांना थानायनि मोनसेल' लामाजों बोहैलांहोगोन अराय गोजोन दैमु बोहैलांहोगोन अराय गोजोन दैमु ओ आंनि अनसुला लोगो नों आंनि मोनसे दिननि थांना थानायनि मोनसेल' लामाजों बोहैलांहोगोन अराय गोजोन दैमु बोहैलांहोगोन अराय गोजोन दैमु
आंनि गोसोआ मानेदि नोंखौनो सानो बे साना मानो ओंखारो बे हरा मानो जायो बे अखाया मानो हायो बे मेगना मानो मोदै गयो बेसेबां मोजां मोनो आंनि जिउ सोलेरा फाग्ला बादि जालांबाय बेखौ नों मा बुजिनो बे साना मानो ओंखारो बे हरा मानो जायो आंनि गोसोआ मानेदि नोंखौनो सानो बे साना मानो ओंखारो बे हरा मानो जायो बे अखाया मानो हायो बे मेगना मानो मोदै गयो
खुंगुर नङा बैथा गैयै दिङारिसो ओरैबो रुगुं मोना ओरैबो रुगुं मोना दैमा गेजेराव थाबाय आं आनि आनि नङा आं राजखान्दा नङा राजपुत नङा राजखुंगुर Nuyang ni jiu ni je
खेबसे नुनायावनो गोरबोआवनो बासाबोबाय खेबसे नोजोरावनो जुगामि देंखो सुजुबाय
खामग्लिबाय फुंबिलियावनो बिखाखौ होखोमानानै फोरमायथिनो हायाखिसै नोंनि साखाथियाव गोरबो बिखाखौ होखोमानानै फोरमायथिनो हायाखिसै नोंनि साखाथियाव आंनि गोरबोनि अननाय आरो मोजां मोननायखौ सोरनिबा रंजाखांदों सोरनिबा मेगनाव मोदै बोहैदों नोंखौनो लानानै गोरबो बिखायाव सौग्रावबाय थायो नोंनि हायना महरा अननायनि गोदै रावा गोरबो बिखायाव सौग्रावबाय थायो नोंनि हायना महरा अननायनि गोदै रावा बेनो नामा मोजां मोननायनि भावथिनाया फुंबिलियावनो लरायलांबाय थफिनाय गलाब बिबारनि मिनिनाया जिउआ फेलेंनि देंखो बोबाय दोहो दोहो बिखा बिखो खामग्लिबाय गोसोआ मानिया सना नोंखौ बावनो सानो आं बावनो हाया गोरबोआ मानिया सना नोंखौ बुरखाय सानो आं बुरखाय हाया
गोसोआ मानिया सना नोंखौ बावनो सानो आं बावनो हाया गोरबोआ मानिया सना नोंखौ बुरखाय सानो आं बुरखाय हाया मोदैनि बिस दौनानै आंखौ नों नेवसिलांबाय थगायसुलिनो बालाहामानि रिफिनाय दै बादि गोसोआ मानिया सना नोंखौ बावनो सानो आं बावनो हाया गोरबोआ मानिया सना नोंखौ बुरखाय सानो आं बुरखाय हाया बेसेदि गोजोन खुसि जिउमोन नोंखौनो लानानै आंनि जिउ बेसेदि गोजोन खुसि जिउमोन नोंखौनो लानानै आंनि जिउ सोमखे मोखाङै आंखौ गालांना गावहाबा हारसिङै गोजोन गोजोन नोंबा सोरनि आंबा सोरनि जिउनि दाहायाव गोसोआ मानिया सना नोंखौ बावनो सानो आं बावनो हाया गोरबोआ मानिया सना नोंखौ बुरखाय सानो आं बुरखाय हाया सानखि हर नोंनिनो सिमा गावखौनो बावगारना आं दिनै सानखि हर नोंनिनो सिमा गावखौनो बावगारना आं दिनै अननाय बावनानै अननाय मोनाब्ला गोरबोखौ बावनानै गोजोन मोनाब्ला नोंबा सोरनि आंबा सोरनि जिउनि दाहायाव गोसोआ मानिया सना नोंखौ बावनो सानो आं बावनो हाया गोरबोआ मानिया सना नोंखौ बुरखाय सानो आं बुरखाय हाया मोदैनि बिस दौनानै आंखौ नों नेवसिलांबाय थगायसुलिनो बालाहामानि रिफिनाय दै बादि गोसोआ मानिया सना नोंखौ बावनो सानो आं बावनो हाया गोरबोआ मानिया सना नोंखौ बुरखाय सानो आं बुरखाय हाया
गोसो थोनाय थाबोलाबो खेंखुर खेंखुर गोसो थोनाय गैयाब्लाबो खेंखुर खेंखुर जायो मानो गोसोआ हांखुर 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 गोसो थोनाय थाबोलाबो खेंखुर खेंखुर गोसो थोनाय गैयाब्लाबो खेंखुर खेंखुर जायो मानो गोसोआ हांखुर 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 गोसो थोनाय थाबोलाबो खेंखुर खेंखुर गोसो थोनाय गैयाब्लाबो खेंखुर खेंखुर जायो मानो गोसोआ हांखुर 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 मोनथिया हसिया गोसो होफ्लांबाय आं सानाखैमोन बिब्दि जागोन होननानै मोनथिया हसिया गोसो होफ्लांनायनि साजा मोनबाय जों सानैजों गोदै गोबाबनि बान्था गोसो थोनाय थाबोलाबो खेंखुर खेंखुर गोसो थोनाय गैयाब्लाबो खेंखुर खेंखुर जायो मानो गोसोआ हांखुर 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 मोनथिखानायमोनब्ला जानाय नंखायामोन दाना हामबाय मा जानाय लोंनाय ना उन्दुनाय मोनथिखारायावनो खुरलाबाय गोसो थोनाय थाबोलाबो खेंखुर खेंखुर गोसो थोनाय गैयाब्लाबो खेंखुर खेंखुर जायो मानो गोसोआ हांखुर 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 गोसो थोनाय थाबोलाबो खेंखुर खेंखुर गोसो थोनाय गैयाब्लाबो खेंखुर खेंखुर जायो मानो गोसोआ हांखुर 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 गोसो थोनाय थाबोलाबो खेंखुर खेंखुर गोसो थोनाय गैयाब्लाबो खेंखुर खेंखुर जायो मानो गोसोआ हांखुर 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 गोसो थोनाया गोसो थोनायजोंल' थोला आं मा खालामबावनो आं मा खालामबावनो मोजां मोननाया मोजां मोननायजोंल' जाला आं मा खालामबावनो आं मा
दंबावो बायदि मोनो माबा नांबावगौ बायदि मोनो माबा थाबावनाय बायदि मोनो माबा गोमानाय बायदि मोनो सिगाङावनो आं मिथिगौमोन मोनथिनायब्लाना बिब्दि जाखागौमोन सिगाङावनो आं मिथिगौमोन मोनथिनायब्लाना बिब्दि जाखागौमोन गोसो थोनायजोंल' थोला आं मा खालामबावनो आं मा खालामबावनो माबा एसेल' बायदि मोनथारबाय माबा बुरजा थाबावथारबाय माबा सुखुआ खालामथारबाय माबा फाख' जाथारबाय बेबायदिल' जोंहा सोलिबावनो बेबायदिल' जोंहा सोलिबावनो गोसो थोनायजोंल' थोला आं मा खालामबावनो आं मा खालामबावनो मोजां मोननायजोंल' जाला आं मा खालामबावनो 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 Hello darling, hello darling, hello darling, hello darling. Nuna noiba di mana khanai klina ka siri siri. Hello darling, hello darling.
मेगनजों जारौ रोखावलायजों फांलाय नोंनि देहाजों नोंलाय आंखौ फाग्ला खालामबाय आं दिनै आवसाव जाबाय आं दिनै आवसाव जाबाय बाहागि दैसानि दाहाराव बुरै हाब्रांखौ खुरखालांगोन साननांगौ जेबो गैया अननायखौ नेवसियोबोला गोरोन्थि जागोन सना आंबोथ' सुबुंसो मानो बुजिया हेलो हेलो जारौ हेलो हेलो डार्लिं आथिंनि गांग्रिजों आखाइनि आसानजों लाइमोन नोंनि अरगेंजों दोमो दोमो आं थांग्लिबाय नों मानो बुजिया नों मानो बुजिथारा लामा दथा दथा लोगो हमबाय थायोबोला लाजिनांगोन बेखौ मिथिखा अन्थाइ बिखा दाजानो अननाया नंखाय नङा नोंनि थाखाय थैनोखौ गिया हेलो हेलो जारौ हेलो हेलो डार्लिं हेलो हेलो जारौ हेलो हेलो डार्लिं नुनानैबो नुयै बादि मानो होनायख्लों आंखौ सिरि सिरि लाजिया फांजिया मानो रायदावदों लामा बेंथे बेंथे सोरखौ जंखायदों लाजिया फांजिया मानो रायदावदों लामा बेंथे बेंथे सोरखौ जंखायदों हेलो हेलो जारौ हेलो हेलो डार्लिं हे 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 आहा हा हा जेसेबां नोंखौ नायो एसेबां मोजां नुयो गोसोआ अहाया बिखाया सहाया हाय मा जादुनो खा जेसेबां गोसो खाङो एसेबां मोजां मोनो गोरबोआ दोहो दोहो सोलेरा रोहो रोहो हाय मा जादु नोंनि मोजां मोननाय सना मा जादु नोंनि
दाखालाम फाग्ला आंखौ जानाय नङाथ' नोजोरनि आंमा आंनि मेगन थाइनै दाखालाम फाग्ला आंखौ जानाय नङाथ' नोजोरनि आंमा जेसेबां नोंखौ नायो एसेबां मोजां नुयो गोसोआ अहाया बिखाया सहाया हाय मा जादु नोंनि महर मोखां सना मा जादु नोंनि महर मोखां मुलुगा खम नंखाया अख्रांनि नों अखाफोरखा अख्राङावनो थाबाय था मुलुगा खम नंखाया अख्रांनि नों अखाफोरखा अख्राङावनो थाबाय था जेसेबां नोंखौ नायो
बावनो हानो ओंथि गोनां मोनफ्रोमबो लिरनायावनो समायना थिरजों आंनि बिखायाव गावहरनायाव आंहा गोसो बोरसिन जामाव आरो लिरबावदों मिथिहरहोदों इयुन
जाखोलै मा होनखोलै गोसोआ गनाया जाथारबायहाय मानोबा गोजोना मोनथारबायहाय गोसोआ गनाया जाथारबायहाय मानोबा गोजोना मोनथारबायहाय जाम्बि गुमाया मा जाखोलै मा होनखोलै माथो होनलाय आगै दाखालिबोसो खेरानि नायफैदोंमोन नंगौमोनहाय गुमै बालन्दासो होननायखाय जाहराखिसै माथो होनलाय आगै मैयाबोसो डाक्टारानो नायफैदोंमोन नंगौमोनहाय गुमै बिहारिखाय बेवबो जाहराखिसै जाम्बि नों गोरोन्थि खालामबाय गावनि खाफालखौ जानानै लाबाय बे जुगाव बोराय सेंग्रा बासि जाला जेराव मोनो बेयावनो सौग्राव खायाब्ला गुमैया मा जाखोलै मा होनखोलै बुंनायसै आगै दे नोंनो माबादि सायनांगौ सेंग्रा गाज्ला महर गोसा ओंखाराखा बुंनायसै आगै दे बेबादि साय मोनफ्लांबायाब्ला नोंखौ थिनो रोङा बैसोआबो नेनानै थाबाय थाया खाबु मोननायावनो खारसनखायाब्ला गुमैया मा जाखोलै मा होनखोलै गोसोआ गनाया जाथारबायहाय
दुर्गा पार्वती एकोमला महाकाली एकोमला सावित्री एकोमला सीता देवी एकोमला पार्वती एकोमला महाकाली एकोमला सावित्री एकोमला सीता देवी बायदि नुसै आं नोंखौ अहाय बायदि नुसै आं नोंखौ अहाय नारी माबा मोनदों नोंखौ गोसोखांनानै माबा जादों गोरबो खनायाव गोसोनि साननायखौ गोसोआवनो दोननांबाय आं गोसोनि साननायखौ गोसोआवनो दोननांबाय आं माबा होंगो दोंगो नोंखौ गोसोखांनानै माबा बुरला जाला सनाथि गोसोआ बिख्लोआ मानिया नागिरो नोंखौ जायगा होनो बिख्लोआ मानिया माबा मोनदों नोंखौ गोसोखांनानै माबा बुरला जाला सनाथि गोसोआ नोंनि अननायखौ बरन मोननो लुबैयो नोंनो अननायखौ बासिखौ होनो लुबैयो मा जाखो गोसोआव आंहा मा जाखो गोसोआव आंहा सिथाखा सिथाखा नोंजों थानो लुबैयो मोखांजों मोखांखौ नायबाय थानो लुबैयो मा जाबावगोन दालाय मा जाबावगोन आंलाय माबा मोनदों नोंखौ गोसोखांनानै माबा बुरला जाला सनाथि गोसोआ नों सोरनि सोर नोंनि दाखालि दाखालिसो माबा नोंखौ एदावफैदोंमोन आलावरि बिलावरि हजे खानानै नागिरलाबायो मा जाबावगोन दालाय मा जाबावगोन आंलाय माबा मोनदों नोंखौ गोसोखांनानै माबा जादों गोरबो गोसोनि साननायखौ गोसोआवनो दोननांबाय आं माबा होंगो दोंगो नोंखौ गोसोखांनानै माबा बुरला जाला सनाथि गोसोआ बिख्लोआ मानिया नागिरो नोंखौ जायगा होनो
बावदाव खानो दुब दुब गोरबोआव गिनाय फैयो मानो दिलिरदों गोजा गाबनि फालिजों ना गिनांगौ दङ ना साननांगौ दं ना गिनांगौ दङ ना साननांगौ दं गिनांगौ जेबो गैया नाथाय साननांगौ दं गिनांगौ जेबो गैया नाथाय साननांगौ दं गोजा खालि बादि जानांगोन खाफालनि सिन्दुर आंनि आखाइजों गोसोआव थि लाखा बेनो जोबथा खोथा मोनसे नायनायजों बे आंनि रुजिनि हरखाब गोमोथाव हरखाब गोमोथाव हरखाब गोमोथाव ला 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 सिरि सिया सिबानि सिङाव गोसोनि खोथाया गोरबोआव नों आंनिखा नों आंनिखा नों आंनिखा मोनसे नायनायजों बे आंनि रुजिनि हरखाब गोमोथाव गोजौआव सिखिरि बिरनाय सेराव बारसे गलाब रुगुङाव रिगि रिगि समायना रमायना नायबाय थानोसो गोसो जायो मादि हायना फोनांलायखो मेगननि नोजोरजों नायबाय थानोसो गोसो जायो नायबाय थानोसो गोसो जायो जोमै सेराव खारखोमालांना जाय गोसो थोलायहैदिनि मिथिंगानि हायना नांनायाव गोथावसिन बे दाया आंनिबो नङा बे दाया नोंनिबो नङा नों फरायग्रोदो दे नाजानायाव जेब्लाबो था रिंगोन सानसे जुलिया नोंनि आंनि गेजेराव नायबाय थानोसो गोसो जायो
फरायाव गोसो होदो जागोन नोंनि साननाया गोथार गोसोजों अनसायनाया मेगननि नोजोरजों नायबाय थानोसो गोसो जायो नायबाय थानोसो गोसो जायो नायबाय थानोसो गोसो जायो नायबाय थानो
सैथो गोसो थार अननायनि नेरसोन गालांगोन नोंनि आंनि रादायनि दौलेङा थैस' थांस' जिउ लामानि नोंनि थाखाय आं सिमां आंनि थाखाय नों सिमां मोनहास'यै मुलुगाव आं लोरबां बावनो हाया आं नोंखौ नेबाय थागोन आं नोंखौ फैलाव बुहुमावनो आंनिखा मेगन नांगा नांगा जोनोमा आंखाल जोबा जोबा जिउआ आरो नों आंनि सेराव गोसो सिबिनायाव बिखानो हानाया फासायनायाव आरो आंनि लोगोआव नोंनि थाखाय आंनिखा नोंनि खाफालाव गोथां फोथानिफ्राय मोनफिनो मोनबाय आं मोजां मोनलायनायनि गोसो थोलायनायनि थाखाय नोंनाव दाबोनो ग्रीन सिगनेल दङ ग्रीन सिगनेल ग्रीन सिगनेल नोंनि गोदोर गोसोनिफ्राय सिखा नुब्लानो गल'नायनायनिफ्राय बुजिनो हाबाय आं मोजां मोनलायनायनि गोसो थोलायनायनि थाखाय नोंहाबो दाबोनो ग्रीन सिगनेल दङ ग्रीन सिगनेल ग्रीन सिगनेल सोरबा सेंग्राया नायसनगौबा नायसनगौबा सोरबा जोहोलावा गोसो थोगौबा सानफ्रामबो टाउन सहराव बेरायफैबाय थायो नों खाफालाव गोथां फोथा दाग्ला फुननानै सोरबा सिख्लाया नायसनगौबा सोरबा हायनारिया गोसो थोगौबा खाफालनि गोथां फोथाखौबो खारदो नोंनि गोरबोआव आंखौ बजबना लादो नोंखौनो सिरि सिरियै मोजां मोनखोमायो आं नोंखौनो जुलि लानो खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव दा समाव दिन्थिनो लादों बर' सावथुन नायलांदो फारि फारि।
ए हनै बेंगलि बेंगलि नों गिदों ए ओइ नोंसोर ओरै थांनाय थां थां बैथिं थांद' ओइ ओरै फैद' नों आंखौ गिनो नाङा जाम्बि आंबो नोंसोर बादि मानसिसो आं गाज्रि गोसोनि मानसि नङा नों मा गामिनिमोनलाय आं हाब्रुबिलनि कलेज एडमिशन लानो थांनो नागिरदों बाह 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 आंबो बे कलेजावनो एडमिशन लाबाय नों निखमार ना औ आंबो शिलंआव फरायनो बानानै देग्लाय गोदान नोंसोरनिसो एडमिशन लाबाय अ नोंनि मुङा मा हिरा हिरा बाह बाह लाभलि आंबो थांगोन बेयावनो फैदो आं थांफाखानोसै ओइ लोगोफोर फैदो फैदो गिनाङा ना हा धोरोमबिरखौ नुबोआखै नुनोसो बुंदों नोंसाला मोजाङा सोरबा सिख्लाखौ मटर साइकेलाव लानानै उराय दावलागासिनो दङ गारि सालायनायखौनो गिखांबाय थारबायसो आङो आइदै फाग्लि गिजिया दाबो फैया दखानाव थांनाया खाख्लुमासो नोंसोरलाय नोंसिनि बिखा बिख्लायासो लहरायजोबथारबाय आयौ आजाखोसै लोमजानायालाय मानो जि खाख्लुमान थाखोसै थैबायसो नामासै या मा जाखो
गोलोमसावबाय गिजि जिउआ गारामासिम सफै थाबाय गिसिबसि हाथारलालै आङो आइदै माबा लाबोलै गिजि आइदै गिजि माबा लाबोदोलै माबा लाबोदो गोलोमनो हामथारला माबा लाबोदो नैबे थालाव सिबलि नैबे थालाव थालोआव फैदो जारौ फैदो आयौ बोरैबासो जाथारसिगोन नामा नंथारबायमोन हां जायालै गिजि जाया आं जेबो जाया लाथिख' बिमा जुदि लोमजानाया बारा जायोमोनब्ला हाङा गन्थंजों गनो नागिरमोनब्ला गन्थंआ ओरै हमथेथारगौमोन आङो आरो खुगाजों गनो नागिरमोनब्ला खुगाखौ ओरै नारथेथारगौमोन आङो खिथुजों गनो नागिरब्ला खिथुखौ ओरै नारथेथारगौमोन आङो गिजि खर' सानाया बारा मोनबाय आंखौ एसे बादो अननानै ओरैनोबा नोङो गथ' बाफेरनो मोनला गोब्रामबायबायसो नामासि र' लायनां बिदिब्ला बिदिबा माबार लायदो जाबाय माथो एफा लासैब्रा माबार बादो दि माबार खर' सानाया खारो खोमा माबार बादो दि नोंहा जोंजों बाजानो मोनबाय
बैसागि गुमैया हाब आगै नों हले मेथाइखौ थिगखौनो खनथारदों आगै हा माबायदिमोन आगै नोंखौ नायफैनाया माबाहाय गुमै मिनिथावा बोराबथावा थाल्ला खबरखौ हरथाथ'नानै नायफैनायाबोहाय मानसि मोजांब्ला ब्लड खारलांनानै गुमै मोननो उनावहाय खबरखौसो हरनो नागिरबायमोन आङो दालाय माथो जाखो माबानो गुमै हसिखाव सिरेबसोनो मेघालय बेंगालर खारनानै थाय बैसागि बैसागि आगै नों थांमानसै आगै नों थांमानसै न' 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 नैबे 1000 राङा लांफादो न' आगै गिनाङालै न'लिला न' जेबो नङालै न'लै नुदां गोमाया दावजोमा नायखुमाथारबावनोसै नै फाग्लि नों सोरखौ गोसोखांदों मानि सिरि सिरि आंना खाफालानो गाज्रिहाय बिबनाव साननैसो थाहैथ'नायानो होखारजाहरलायबाय आयौ फाग्लि नों गुमैया फिसा हौवा गैयैखाय नोंखौ बिहारिसो लानो नागिरदोंमोनदां बिदिनो जायाखैबा नांथ्राहाय आंनो बोरायराय फाग्लि आंनाबो बेबायदिनो जादों माबायदि जादों देनाय खिन्थानायसै नै फाग्लि नों आंनि जारिमिनखौ खोनासंलाय दुलि नों आंनि डार्लिं आं नोंखौ मोजां मोनो नों मानो जेबो बुङा मादैमोन नुबा रायजागोनबो थोद जाम्बि आंनि बिमा बिफाया आंनो सानसे हिनजाव होखानांगोन ना नुदों अब्ला आं नोंखौनो लानो होनगोन I love you दुलि दुफां नोंनिया मा खलबलाय नोंनि थाखाय मान सनमान जोब्बाय लाजायासै नोङो बिमाफोरनि गन्थङानो दुलि नोंबो खबरदार आरो नोङो बे रुवाथि थाग्रा जायगायाव मा मोनफैदों ओंखारलां नोङो नाबार ओंखारलां दा बावैनो मोजां बिहामजो लाना होफैयाब्ला जोंनि गन्थंखौ हासिगोन बियो लाइनाव फैहांबायमोनहाय खावलायाव एरजानायखौ दाबो गोसोखांबाय थायो आं मालाय दा लजिंआवसो दोनहरबाय जेरैबो टेनसन फाग्लि आंनाबो नों बायदि बोरायासो एदावफैबाय थायो Morning. Sit down. दिनै एडुकेशन साबजेक्टनि चैप्टार 5 होम एन्ड स्कुलनि सायाव नोंसोरनो बुजायनाय जागोन आच्छा इरा नों मा सिनेमाखौ नायनो मोजां आं गासिबखौबो नायजोब्बाय आं नायै जेबो गैला दा बेनो जाहैदों their relationship and ways for better relationship coordination धोरोमबीर नों सिखात नोंसोर कलेजखौ रंजासालि खालाम मोनदों नामा जिराय आरो नोंसोर गासिबो मोजाङै गोसो होनानै खोनासं दा नेक्स्टआ जाहैदों ए स्कुल इज ए प्लेस where children receive formal education it is the only agency which holds the responsibility of the educational welfare of the society हेलो धोरोमबीर नोंनि आखला बांद्रायबाय आरो नोंसोर बयबो मोजाङै खोनासंनानै ला दिनैनिफ्राय क्लासरुमाव हाबनाय लोगो लोगो नोंसोर गासिबो गाव गावनि मबाइलनि सुइचखौ अफ खालामनानै लानांगोन आरो जुदि बेखौ मानिनानै लानो हायाब्ला नोंसोरखौ कलेजनिफ्राय गेट आउट खालामनाय जागोन बी केयारफुल दिस माच फर टुडे बेगा नों दिनै मा मावदों मा होनदों दिनै मा मावदों होनदां जेबो खामानि गैयैखाय थांहां फैहां खामानि मावदोंलै आं बाबु थां बेंगा नों दिनै जेबो मावनांला बे टमेट'नि हाग्राखौल'
मोजां दांहैदो थां हा मानो टमेट'नि हाग्राखौ दांनो थिनलाबायखो बेलाय दे जागोन दे आबौ शिब दिनैबा मा जागोन लायो दिनै जाथ्रायाबा बाबा आंनो फैसा नांगौ हा मा बायनांगौ आइ हिरा 5,000 रांनि दख'ना बायनो मालाय आंना लोगोफ्रा बायजोबनानै गानबाय 5,000नि दख'ना नांगौ आइ हिरा मालायफ्रालाय बोरैथो 200 रांनि दख'नाजोंनो समायसोगारोलाय नोंनो माब्रै 5,000नि दख'ना नांगौ जाखो आं मिन्थिया आं नांथारगौ दिनै रां गैया नैबे 500 राङा लांदो न मा जाबावगोन सबदिके टेनसन बाबा आंनो रिचार्ज कार्ड सोनो रां नांगौ हाब आइ दाखालिसो सोदोंमोनलाय हा माब्ला माब्ला जोबस्लाबखो आइ फैसा गैया न नैबे 200 राङा लांदो न नोंस्रा मालाय बिनाय मानो बिनांगौ नोंल' मोननांगौ नामा जोंलाय मोननाङा नामा बाबा नोंसिनि बाबाया आंनो नोंसोरखौ सासे जासि गाबाय दा आंनि अनजालिया नोंसिनि गेजेराव सोर सासेया जागोन होनबा हे बेगालद्रायानो खुरिया बारिया मानसियानो सेथोथारदोहाय सेथोथारदो खालामनाय जाखो हेन बेंगाया जोंखौ हाबा लानो नागिरनायाबो आवसावग्रा है बारा सायाखैलै सालाया गोदोनाखौ मोनहानै मोनबा सोला हरथारगौमोनलां जोंना माहाजोना फाग्लासो जाखो ना मोजांसो जाखो ना खर' गाज्रि जाखो हा बायगनबारिनि हाग्राखौलाय मानो दांनो थिनलाबायखो दांनो थिननायनि खोथा दाङाबाबोथ' दाया जाखागोन दांनोसैलां अरे मित्र जी अब देश से कब आए हो अरे मित्र जी कहाँ बोले बा देश से आचे हम पहुंच गए तारा के घर में जाने के लिए हम सशक्त रहा हाँ अच्छा मित्र जी तोहरे के लिए शुअर का मीट ले लो अरे शुअर का मीट बोले ना दोस्त हमारा मुख से तू निकल आदि हा फिजिबाव हाथासो हायला आरमा दन्दा नङामोनब्लाथ' दिगदारानो जासिगौमोन माथो आंलाय हा उफ बेवहाय दंफैयो दिनै बेखौ नैबे जिबौ दन्दा गोथैखौ लानानै जंखायहैनां र' थाङो र' नै फाग्लि नोंहा अमा फिसा गैयाब्ला आंनाव अमा फिसा मासे लांफैदो आरो मा गैनायालाय गैयामोनहाय आब' हा बे बुन्दिखौनो हरदो देनां फाथालसे फिसिनानै ज' जालायलायदिनि हा नों माला लाङो लांफैदो मासे आदि दे देनां सोलाबबा लांफैसिगोन आं थांगौ बेवहाय नोंखौ सिगिनो र' नों बेवहाय नोंखौ नैबे जिबौ गोथैजों सिगिथारगोन आं दिनै ओम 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 ओम
ओम ओम ओम शान्ति शान्ति मा बोरलाय जाखो बेलाय आयौ मा जानाय जाखोसै बिलाय बेवाइफ्रालाय फाग्ला बोरखो बिलाय लुबालुलाय ओम ओम नोंसोरा गोबां गांनाय उखैनाय दङब्ला आंनो फोरमायनो हागोन आं शिब जाबाय आं नोंसोरनो बोर होलांगोन मा फाग्ला बोरखो नोङो मा फाग्ला बोरखो मा फाग्ला जाखो ओम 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 नोंसोरनो मा नांगौ आंनाव बिनानै लानो हागोन आं नोंसोरनो गासिबो फारि फारि होलांजोबगोन बि नोंसोर आंनाव मा नांगौ आब' बेवाइफ्रा मा जाखो बोरदों आं बोराखै आं शिब जाबाय आं शिब जाबाय लायनोसैबो आङो नै लायनोसैबो नों होथारगोन आं बेवाइफोर आं बोरैबा मोनथारबाय माबा खर' मेग्रेमलाबायनाय मोनबाय आङो नों होथारबावगोन आं नों आंखौ थगायनाय जायगा मोनबावाखै ना थिग गैया बिग गैया नों खाब्रे हा नंमारगौसो नामासै हा नङाबा मानोथो बिदि खालामनांगौ बेलाय थांदोहाय थां आगै नोंसिनि आगैखौ थाब अजा लानानै फैथारथों खिथाहैदो थां र' बिदिब्ला आंबो थांसै थाब लाबोथारथों थांदो माबार आयौ माथो थैबो ओंखारलायदों नै हाथाया गोलाव हाबथारदों माथो दाबो सफैया हांखो गोलाव गोलावला अजायाबो दाबो फैया दाबो सफैया हांखो गोलाव गोलावला दाबो सफैया माबासो जाबाय नामा माबि जाखो आइ हां थिफुं थिफुंल' लाथारबाय नै अरनाय जायगायाबो बेनो जिबौआबो नै बेनो बेथ' फानि बता जिबौसो गावहा बेखौनो जिबौ दन्दासो होनदों र' सिन्था दाखालाम दानो बेखौ थिग खालामगोन आं दहाय आफा इसर हामसिगोन आइ हामसिगोन मानसिया हामसिगोन आइ ओइ गुमा बेंगा आयो सोर बिमा खर' खोन्थाया नोंखौ बे हाग्राखौ दांलाबाय थानो गावनो टमेट'नि हाग्राखौ दांनो थिनदों इस ओइ बुरबक बे टमेट'नि हाग्राखौसो फुननो होनदां बेखौनो दांनो थिनो होमबा बेखौलाय दांनो होनाबा माथो जाम्बाथाय जाम्बानि खियाव थाम्फै बाया मिथिबाय फु बे टमेट'नि हाग्रा माबार फु मालाबा बे खिनाय उनाव खि देरगोनलां खाथियाव सोरनि खियाव बांसिन थाम्फै बायो दहायनिफ्राय हालायलायसिगौसो बेखौनो दांलाबायसो थादोंलै माजोंसो जाम्बा होनबाय थादों बिमा नै दु बिहरनाय मालफ्रा लाबोजोब्बायबालाय माथो जाखो थारमाने जोंहा पार्टि अफिसाव मिटिं दङ आं दानो थांथारनांगौ आरो सुखे बिहारि आलासिबो फैगोन सुखेखौ थाबैनो फैनोबो खिन्थाबोखाथारबाय आं अमाया फिसाब्लाबो मेजेम थाइरेमरेमखाय लाबोखाथारबाय आं आरो सुखेया बुंखायो अमा बेदर मोनब्लाथाय जेबो नांथारला होनो नङा होननाया बावदोंसो माबार मिटिङाव थाबैनो थांनांसिगोन आंहा ओइ बिमा नों दा सुखे बिहारिया फैयोब्ला मोजाङैल' जाहोहरदो दे आं माबा थांसै मिटिङाव आं रायलायनोबा रोङा मा होननानै रायलायनांगौसै इस बिदि नङालै जाम्बि थ' थाथा रायलायबाबो बुजियो बियो इस नै आंहा समासो बारा जालायलांबाय आं हागौमानि थाब फैफिन नाजागोन दे आं थांसै दे दा गोबाव खालामदोलाय टावारसो गैबाय नामाब्रा मा जाखोनो सेरबाबो जाया हे
मबाइला थाबोनानै टिभिनि रिमटखौसो लाबोफादों ओइ बिमा बिमा मबाइला थाबबायलै मबाइला माबारलाबो टाइमासो बारा जाथारबाय हा न बावसिया हरदो माबा गोसोफ्रानो थिग थाथारलालै बावसिया जाथारबाय हाय डार्लिं मा खौरां खौराङा नों आरो आंनि गाबोन फुंनि 9 बाजियाव बङाइगाव बास स्टेन्डआव नों आंखौ लोगो हमनांगौ बिनि उनाव जेथिं जों सानैनि गोसोआ लेंलांगोन बिथिं थांनांगोन राजि ना Oh yes I love you हिरा I love you अके बाय वाह नोंनि समस्यानो जोंनिबो गिदिर समस्या थैंक यू All the best थैंक यू आयु बिहारि सुखेया हनै माथो फैगौबो आइगा हाय सुखे आइगा नमस्कार मित्रनी नमस्कार हाय आइगा सुखे आइगा बैठिए हाय सुखे होय मित्रनी हम यहाँ में बैठे हुए क्या खाएगा हाय सुखे पूरा भी नहीं है मित्रनी जी मित्र ने हमको बोला के लिए लिखा हमको बहुत जोर से भूख लगे लहा खाना पीना भयल के ना हो मित्रनी और हमारा मित्र जी कहाँ गए हो मिचिंग है सुखे एकदम खबदब चला गया है रस के हम भात बनाएगा आएगा है सुखे हम भात बनाया है आइए अच्छा शेयर में बैठिए अरे मित्रनी जी बहुत अच्छा निमन सब्जी बनाए है बहुत निमन है चोर का मित्र को हम बहुत पसंद है मित्रनी जी तो हम खाओ उसके खाओ हाँ खाओ उसके खाओ अपना घर समझ लो शरम नहीं आती लाजिना है उसके लाजिनाङा ठीक से खाओ उमा फिसासा स्वाद के बादशाह उसके मालिक भी नहीं है माबाफोरसो गाज्रि बुंफ्रांखो ना माखो आंबा हामानो रागा जोंनानै थांखो सिबलाय माखौ है बिफायासो रागा जोंफैसिगोन बे दा हिरा आं नोंखौ लानानै दा बावैनो मोनसे जायगायाव बेरायनो थांसिगोन मा नों आरो नोंसिनि नोमा नोमफाया माबाफोर अबजेक्सन होगोन नामा हिराया आंसो आइ आफामोनहा नङा आं गोसो जाब्ला जेरावबो थांनो हायो आइ आफामोनहा बेवहाय जेबो अबजेक्सन होनो हाया अके आं राजि नों जेब्लानो लेंहरगोन आं अब्लानो फैगोन गुड
आयौ फाग्लिखौ फिसाय मोननाय बायदि नुथारदों नोंखौलाय नोंखौ गथ' सानैनि बिमा बायदि नुथारदों हा माथो बोर बियानो नोंहालाय बिबाय बेखौनो गिया नालाय फाग्लि आंबो आंनो फिसाय मोजां मोनथों होननानैसो बोर बिदोंहाय थांदो फाग्लि न'ना नोंबो एसे लोंदो ना प्लिज ओं ओं लोंगोन लोंगोन ए नों जौ फेबायना नों जोबोर जौ फेथारबायना आं फेयाखैथ' जोबोर खुसिजों उसिफावनाय दिनैनि दिना ना बाह हिरा हिरा नोंनि बे बारफुनाय गावदां बिबारा मानोबा आंनि गोसोखौ जोबोर बोदोर खालामबाय हिरा आं नोंखौ एसे खुदुमनि दे ओइ ए ए ए हिरा नों जौ फेबायना नों जौ फेबाय हा धोरोमबिरा बहाबा थांदोंलाय नामा गैया मानसि मोजां जाला बियो लोगोफोरजों बहाबासो थांदोंलाय बियो मालायखौ दुसिनानै लाब गैया बिबारि बेखौ मालाया बानायाखै गाव गावसो बानायनानै लायो शिलंआव फरायनाय समावबो गावनि गाज्रि आखलनि थाखायनो प्रिन्सिपालजों होखारहरजाबाय आरो दा खाथिनि कलेजाव फरायनायावबो गावनि गाज्रि आखलखौ प्रिन्सिपाल बिथाङा आंनो खबरखौ हरबाय थायो सासेल' गथ' खांनानै मोजां जागोन सानदोंमोन नाथाय दा बिनि थाखायनो आंहा टेनसनासो बारा जानांगौ जाबाय मानसिखौनो मा होननानै बुजायबावनांगौथाय बुजायबाबो लाखाया मालायनि गथ'फ्रा माब्रै मोजां मोजां खोथा लायो बिनि थाखायनो जानो लोंनो सुख गैला आहा ओइ सिगारेट खबसे हरलाय न' सोबदो नोंहाबो सोबदोलाय धोरोमबीर राम अनजालु आरो गियानि नोंसिनि मुंफ्राथ' जोबोद मोजां सिगारेट सोबग्रा मानसिखौ सिगारेटआ माबायदि वेलकाम खालामनानै मा बान्था होयो नोंसोर मोजाङै खोनासं आं नोंसोरखौ दिनै क्लासरुमाव बुजाया आं नोंसोरखौ दिनै बे दखानावनो बुजायगोन सिगारेट सोबनायनि सेथि बान्थायानो जादों थैनाय नैथि बान्थाया केन्सार थामथि बान्थाया
बिखायाव गाराय ब्रैथि बान्थाया गुजुनाय आरो देहा रानलांनाय बाथि बान्थाया हापानि बेराम आरो सिगारेट सोबनायनि दथि बान्थायानो जादों मा बिमा बिफानि मेगननि मोदै बे बान्थाखौ मोननो गेलेनाय टिकेटनि बेसेना मात्र 1 रां 50 फैसाल' गासै टिकेटनि अनजिमाया 110 कौटि भारतीय जायखिजाया हाथाय बाजारावनो बे टिकेटखौ मोनगोन बेखौ गेलेनायनि जायगाया जाहैबाय गोथैसालि आरो बे गेलेनायनि गाहाय आलासियानो जागोन मानाव गेदेर मुस्रि जमराजा मिथिबाय बिनि फिननायखौ नोंसोरो दानो मिथिया बिनि फिननायखौ नोंसोर सम फैब्लासो मिथिगोन बी केयारफुल माय डियर बयज गावनि जानानै मा बुजायनो गोदों गोलैदों प्रिन्सिपाल सार जोंनि खोमायाव बेफोरबादि बोसोना जेबो सोलिनाय नङा थ' थांसै दैसा बानायनि जारौ सिख्ला नायनो मोजां